खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आदिबासीफोरा आसामनि मुसलपुराव एसटिनि थाथाय आरो मुजुरि बांहोनायनि दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। 7,000 रां घुस लानायनि दायाव गवालपारायाव बिडिअ'खौ खादों, सांग्रांथि हान्जाया फान्दायदों। मरिगाव फरायसालियाव रेगिं जाथायनि उनाव फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों। सा 9 फरायसाफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय जादों। दिल्ली बमा बेरफ्रुनायनि उनाव ससियेल मिडिया पस्टनि थाखाय आसामाव सा 15 सुबुंखौ हमबाय। सोमोनांथाव न'आव गाग्लोबनाय, गुवाहाटीआव खावनाय आरो गाग्लोबनो नाजानाय। पुलिसआ काछाराव 4 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो। इउपिपिएलआ बिजनी जिल्ला मावख'आव मावसुमाफोरनि सावरायमेल खुंदों। दिल्ली बमा बेरफ्रुनायनि सायाव ससियेल मिडिया बिबुंथिनि थाखाय आसामनि फोरोंगिरिखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आदिबासीफोरा आसामनि मुसलपुराव एसटिनि थाथाय आरो मुजुरि बांहोनायनि दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसामनि बाक्सा जिल्लानि मुसलपुराव रोजा आदिबासी खामानि मावग्रा आरो साहा बागान हारिनि सुबुंफोरा ज' जानानै सिडुल ट्राइब एसटिनि फारिलाइयाव सोसननांगौ हानि बिगोमानि मोनथाय आरो साहा बागाननि मावदांसाफोरनि सानफ्रोमबोनि मुजुरिखौ 551 रांसिम बांहोनो दाबि खालामदों। गणशंकर पिपल्स र'र बुंनाय बे हेंथा दिन्थिफुंनायखौ आसामनि अल आदिबासी फरायसा आफाद, अल टि ट्राइब्स फरायसा गौथुम आरो गुबुन बायदि हानजाफोरा दैदेनदों। हानजा सुरनायफोरा बेनार लानानै न' एसटि न' रेस्ट, उइ वान्ट लेन्ड पाट्टा आरो बिजेपि ग बेक बायदि स्लगान होदों। दैदेनगिरिफोरा सोरखारखौ हुमखि होदों दि जुदि 2026 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां बिसोरनि दाबिफोरखौ नेवसिनाय जायो अब्ला सुबुं माहारिया पलिसि बानायग्राफोरखौ दायनिगिरि खालामगोन। नैथि खौराङाव दङ। 7,000 रां घुस लानायनि दायाव गवालपारायाव बिडिअ'खौ खादों, सांग्रांथि हान्जाया फान्दायदों। गवालपारा जिल्लायाव बृहस्पतिबारखालि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन (DVSC) जलेश्वर जौगाखां ब्लकनि ब्लक जौगाखां मावख'गिरि भुपेन दासखौ 7,000 रां घुस लानायनि दायाव खायो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दासआ जलेश्वर आइसिडिएस प्रजेक्टनि सिङाव आबुं मडेल अंगनवाड़ी मिरुजों सोमोन्दो थानाय बिलफोरखौ गनायथि होनो थाखाय सासे अजद होगिरिनिफ्राय 10,000 रां बिदोंमोन। उनाव बे बिबांखौ 7,000 रांसिम रायलायना होनाय जादों। अजद होगिरिया रां होनो राजि जायाखैमोन आरो भिजिलेन्स हान्जाजों सोमोन्दो लायो, जाय गवालपारानि लखिमपुराव दासनि भारा न'आव मोनसे जाल फज'दों। रां नाजावबाय थानाय समाव बियो गोजा आखाइजों हमजादों। उदां साखिफोरनि नुजाथिनायाव नंखाय रां जब्द खालामनाय जादों। दासखौ रां जाख्ल'नाय होबथानाय आयेन 1988 2018 मायथाइयाव सोदांजानायनि सेक्सन 7A नि सिङाव खानाय जादों आरो आरोबाव आयेनारि बिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। मरिगाव फरायसालियाव रेगिं जाथायनि उनाव फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों। सा 9 फरायसाफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय जादों। आसामनि मरिगाव जिल्लायाव मरिगावनि जवाहर नवोदय बिद्यालयआव 5 नबेम्बर खालि सासे जुनियर फरायसानि सायाव गाग्लोबनायनि जाथाय जादों। जिल्ला खुंथाय, पुलिस आरो फरायसालिनि मावफारियाफोरजों लोगोसे मोनसे कमिटिनि नायबिजिरनायनि उनाव आब्रुथियारि राहा लानाय जायो। हाउस मास्टार बिस्वजित चौधुरीखौ गावनि बिबानाव फेलें जानायनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जायो। लेङाइ गाहाय फोरोंगिरि ध्रुबज्यति शर्माखौ नागालेन्डनि गुबुन मोनसे JNV आव दैथायहरनाय जायो।
रेगिं खालामनायाव लोब्बा थानाय सा 9 सिनियर फरायसाफोरखौ ओनसोलनि गुबुन गुबुन JNBआव लांनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ दिल्ली बमा बेरफ्रुनायनि उनाव ससियेल मिडिया पस्टनि थाखाय आसामाव सा 15 सुबुंखौ हमबाय। दिल्ली कार बमा बेरफ्रुनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव ससियेल मिडियायाव गाज्रि खौरां फोसावनायनि दायाव आसाम पुलिसआ गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सा 15 सुबुंफोरखौ खादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि सा 9 आरो बुधबारखालि बेनि सिगां बङाइगाव, हाइलाकान्दि, बरपेटा, कामरुप आरो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय सा 9 सुबुंखौ हमनाय जादों। पुलिसआ सुबुंफोरखौ बिबान लानानै खामानि मावनो आरो नंखाय एबा खहा गोनां आयदाखौ अनलाइननि गेजेरजों फोसावनो नाङा होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ सोमोनांथाव न'आव गाग्लोबनाय। गुवाहाटीआव खावनाय आरो गाग्लोबनो नाजानाय। 15 नबेम्बर बृहस्पतिबारखालि फुंनि समाव गुवाहाटीनि भास्कर नगराव सासे आइजोखौ गावनि न'आवनो गाग्लोबदों। फुंनि 3 रिंगासोआव सासे सिनाय मोनै सुबुङा न'आव हाबदोंमोन। हाबसनफैग्रा सुबुङा भुगिनांनाय सुबुंनि मबाइल फन आरो नोगोद रांखौ खावदों आरो जिउ फोजोबनायनि हुमखि होनानै आथोनारि गाग्लोबनो नाजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। भुगिनांनाय सुबुङा खारखोमालांनो हायो आरो थाबैनो पुलिसनो FIR होयो। पुलिसआ आथोनारि गाग्लोबनो नाजानाय, खावनाय आरो दायगोनां हुमखि होनायनि केसखौ रेजिस्टार खालामदों। मावख'गिरिफोरा दासान्दि दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो आरो ट्रेस खालामनो थाखाय ओनसोलनि CCTV फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। द'थि खौराङाव दङ पुलिसआ काछाराव 4 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो। आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव 4 कौटि रांनि 664 ग्राम हेर'इन जब्द खालामनानै ड्राग्स होबथानाय अभियानाव आरोबाव मोनसे जाफुंसार जानो हादों। सासे हमजानाय सुबुंनि मोनसे सुलुंनि उनाव बे अपारेशना जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे थिरांथा लानाय खामानिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै बुङो दि बेयो हादोरसायाव सोलिबाय थानाय ड्राग्सनि सायाव दावहानि मोनसे बाहागो। 8 नबेम्बरखालि मोनसे गुबुन गिदिर अपारेशननि उनावनो पुलिसआ बे जिल्लानिनो 6 कौटि रांसो बेसेननि 1.2 किल'ग्राम हेर'इन बोखांनो हादोंमोन, जायनि जाहोनाव 3 सुबुंखौ हमनाय जादों। बिबानगिरिफोरा फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि थाखाय लाथिख' सहायनो हानाय नोजोरनि थाखाय गावसोरनि रादायखौ रोखा खालामो। स्निथि खौराङाव दङ इउपिपिएलआ बिजनी जिल्ला मावख'आव मावसुमाफोरनि सावरायमेल खुंदों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जानायनि बाहागो महरै बिजनीआव थानाय गावनि जिल्ला मावख'आव मावसुमाफोरनि मोनसे जथुम खुंदों। आफादगिरि प्रमद बर', गाहाय नेहाथारि माधव छेत्री, MP जयन्त बसुमतारी आरो गुबुन गुबुन गागि सोद्रोमाफोरजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरिफोरा नुजाथिदों। बिथांमोनहा गुदि थाखोनि गोरोबलायनायखौ गोख्रों खालामनाय, सुबुंफोरनि फोथायनायखौ दाफिननाय आरो दोलोनि मावथिफोरनि गेजेराव खौसेथि, आब्रुथि आरो बावसोमनाय सिबिनायखौ बांहोनायनि सायाव गोसो होदोंमोन। फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलनि जाफुंसारनायखौ थि खालामनो थाखाय गासै सोद्रोमाफोरनिफ्राय जयै नाजानाय आरो गोदानै खोथा होनायनि गोख्रों खावलायनायजों बे जथुम्माया जोबनानै थाङो। 8थि खौराङाव दङ दिल्ली बमा बेरफ्रुनायनि सायाव ससियेल मिडिया बिबुंथिनि थाखाय आसामनि फोरोंगिरिखौ खादों। बावैसो दिल्लीयाव जानाय बमा बेरफ्रुनायनि उनाव ससियेल मिडियायाव सोंखारिजाथाव बिबुंथि होनायनि दायाव कक्राझार जिल्लानि पर्बतझरानि सासे प्राइभेट फरायसालिनि फोरोंगिरिखौ खानाय जादों। हमजानाय फोरोंगिरिखौ काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय देबथला पार्ट 3 गामिनि थागिबि इमानुल हक होनना सिनायथिनाय जादों। बियो शान्तिपुर नेशनेल स्कुलाव साख्रि मावोमोन। भारतीय न्याय संहिता BNS नि 113(3), 153, 352 आरो 353 2 दफानि सिङाव केस नं 71/2025 थिसनदों आरो हकखौ कक्राझारनि जिल्ला बिजिरसालियाव लाबोनाय जादों। बे हमजानाया रामाव जानाय मोनसे गिदिर अपारेशननि मोनसे बाहागो, जेराव हादोरसा सरकारा बुङो दि दिल्ली बमा बेरफ्रुनायखौ अनलाइननि गेजेरजों बाखनायनायनि थाखाय सा 17 सुबुंखौ हमनानै दोननाय जाबाय।
गिबि मन्थ्रिया बुङो दि रैखाथि एजेन्सिफोरा 100निबो बांसिन ससियेल मिडिया पस्टफोरखौ नोजोर होगासिनो दं आरो जेब्लासिम गासै नेटवार्कखौ मिथिया अब्लासिम राहा लाबाय थागोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।